ओइ फैदो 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 PR बड' चेनेल हाय आब' हाय आगै वेलकाम आंनि लाइफआव नै माथो आंनो खोनाफिनखोलै नै माबोरै जाखो मोनथाम मोनब्रै खोनादों नोंसोर माबायदि खोनादों आया बोरै जाखो रेकर्ड जादों मबाइला नोंना अबाव बन्द' खालामो खिथाहरलाय सोरबा देबेद आगै रेकर्ड जादों स्क्रिन रेकर्ड जादों ओमफ्राय बे मोननै मोनथाम रायलायनायखौ बोरै बन्द' खालामो अबाव बन्द' खालामो जाखो स्क्रिन रेकर्ड जादों अबाव बन्द' खालामोथाय नायसै खननै खननै खोनाजोबो सेटिं सरि रेकर्ड जायाखै नै आं खोनाफिनजोब्बाय आंनिखौ मिथिबायना खोनाफिनजोब्बाय आंनिखौ मिथिबायना माबोरै बन्द' खालामोथाय खोनाफिनजोब्बाय आंनिखौ मिथिबायना खोनाफिनजोब्बाय आंनिखौ मिथिबायना माबोरै जाखो मोनथाम मोनथामलाय नों बेलेग मबाइलजोंसो लाइभ होना केमेरा लादों नामा ओहो नै कमेन्टआबो बे गोमोरलायबायसो कमेन्टआनो गोमोरबाय अबाव मोननांगौ जाखो दानालाय जावलियासैलै अबाव सेरनांगौ जाखो लाइभ सरि रेकर्ड जायाखै मा होनदों नों बेलेग मबाइलजोंसो लाइभ होना केमेरा लादों नामा लायाखै जिएन हेल' ओमफ्राय हाय अबावबा थांलायबाय नै जावलिया बावलिया मबाइल बिलाय मबाइलखौ अफ खालामना गोदान फैफिनलाय लाइभआव दे आं गोदान फैफिन दै गासिबो फैफिन दै नङा आं थारमाने नोंसोरखौ सापर्ट खालामनो होननानैसो फैदोंमोन आरोना बे जिमाइलखौहाय माबा खुलिफिननानैहाय मबाइला मोनसेल' नालाय दिनैहाय आंनावहाय मेरला जिमाइल दं नालाय ओंखायनो आङो बेबायदि फैदोंमोन आरोना खोनादोंना मा ओंख्रि आलु टमेट' जहल फैफिननि बयबो फैफिनदो गाइसमोन आं फैफिननि रोङासै आङो जायासै ना नैबेयाव सेरनांगौ गो टु लाइभ